लोगोफोर इउरप बे इउरपखौ नोंथांना जोबोर डेभलप मोनसे हादरमा होनना बयबो मिथिगौ। इउरपआ बुहुमनि मादावनो डेभलप हादरफोर थानाय मोनसे हादरमा बेखौ बयबो मिथिगौ। नाथाय नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मिथिनानै गोमोहाबगोन, बे डेभलप जोबोर जौगानाय हादराव रासियानि बादै बे जायगायाव माने गासै इउरप हाखोन्दोआव रासियानि बादै, रासियाथ' खावसे इउरप खावसे एसिया, रासियानि बादै मोनसेबो हादोराव अख्राङाव बानायजानाय ग्रहसा दैथायहरनायनि जेबो दैथायहरग्रा माने स्टेशन होनना बुङो जायखौ स्पेस स्टेशन, दैथायहरग्रा जि स्टेशन थावनि बेबादि जेबो गैया। रकेट लॉन्च खालामनाय, रकेटखौ सायाव दैखोहरनायनि बेबादि जेबो जायगा बेबादि गैया। बबेखानि नोंथांमोना फ्रेन्स गुयानानि सोमोन्दै खोनादों, बेखौ नोंथांमोना उनाव खिन्थागासिनो थागोन। नाथाय बे इउरपआ फार्स्ट टाइमनि थाखाय बिसोर मा खालामनो थांगासिनो दङ, मोनसे सेटेलाइट लॉन्चिं स्टेशन बानायनो थांगासिनो दङ। स' बेनि सोमोन्दै नोंथांमोना खिन्थानो लादों जे एसेबां जौगानाय हादर इउरपआव, इउरपनि हादरफोराव दिनैसिम मानो जोंनि इन्डिया जाबादि इसर' दङ, इसर' जाबादि सेटेलाइट अख्राङाव दैथायहरबाय थायो, बेबादि इउरपनि हादरफोरा एसेबां दावगानाय हादरा मानो गावनि निजाय गावनि हादरमायावनो, इउरप हादरमायावनो बेबादि मानो मोनसेबो स्टेशन गैया, बेनि सोमोन्दै नोंथांमोना खिन्थानो नाजागोन आरो बेनिफ्राय माखासे आइडियाबो होनो नाजागोन मा जानो थाखाय बेबादि बिसोरो जादों। अथ'स बिसोर जोबोद डेभलप, मा बिसोरनि जि डेभलप, बे डेभलपआ जास्ट मुङावल'सो ना सोरनिबा अननायावसो बेबादि डेभलप जादों, मा बेनि आन्दोआव इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका दङ नामा, बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानो नाजागोन। स' नोंथांमोना स्क्रिनाव मोनसे सेटेलाइट दैथायहरग्रा रकेट बिरनाय नुदों। बबेखानि बेनि खर'आव सेटेलाइट गैयामोन, बेनि हिट शिल्डनि सिङाव जेबो पेलड गैयामोन, जेबो सेटेलाइट गैयामोन आरो माने आनक्रुड होनना बुङो बेखौ। बै रकेटखौ नोंथांमोना बिरनाय नुदों, स्क्रिनाव थारैनो नुदों। नाथाय 40 सेकेन्डसोनि उनावनो फिन मा जादों, बियो बरफ माने दैयाव गोलैफैनानै ब्लास्ट जादों, बेफ्रुनायखौ नोंथांमोना नुदों। माने बाथ्राया ओरैबायदि, मैया नरवेनि एन्डया स्पेसपर्ट, एन्डया नामनि मोनसे दिप दङ, बैहाय मोनसे स्पेसपर्ट दङ। बै स्पेसपर्टनिफ्राय बे रकेटखौ बिरहोदोंमोन, जाय रकेटनि मुङा स्पेक्ट्राम। बै स्पेक्ट्राम नामनि रकेटखौ बिरहोदोंमोन आरो बै रकेटआ ससे थांनानै फिन गोलैबोफिनो आरो जोबोर गुसु बरफ गलायनाय दैयाव ब्लास्ट जादों, बेफ्रुदों। स' नोंथांमोना मिथिगौ नरवेआ जाबाय आर्कटिकआव गोलैयो, माने सा मिरुआव गोलैयो। स' सा मिरुआव गोलैखायनो बेवहाय प्राय 40 दिननिबो बांसिन सानानो हाबा बै नरवेआव, प्राय 40 बाजि, आं एक्जेक्ट मिथिया, बेबायदि गोलाव समहालागै माने सानानो हाबा आरो बैहाय। एन्डया नामनि स्पेसपर्टनिफ्राय बेखौ लॉन्च खालामदोंमोन, नाथाय बियो 40 सेकेन्डसोल' बिरो, बिनि उनावनो एकदम गोलैबोफिननानै मा जादों, बेफ्रुदों। स' बे मोनसे 2 स्टेज रकेट, मोननै स्टेज थानाय, जाबादि जोंनि PSLVआव 4 स्टेज माने 3 स्टेज बेबायदि थायोना। स' बेवहायबो मा मोननै स्टेज दङमोन बे रकेटआव। बेयो अरबिटसिम बा अरबिटनि बायजोआव सेटेलाइट हगारनो थाखाय बेखौ बानायनाय जादों। जार्मानिनि मोनसे स्टार्टआप कम्पानिया बेखौ बानायदों आरो बे कम्पानिनि मुङा जाबाय इसार एर'स्पेस, माने मोनसे कम्पानि, बे इसार एर'स्पेस मोनसे स्टार्टआप। बेयो बे कम्पानिया बेखौ बानायदों। फार्स्ट टाइमनि थाखाय इउरपआव मा जागोन, अख्राङाव सेटेलाइट दैथायहरग्रा लॉन्चिं स्टेशनबो जागोन बै एन्डया जि स्पेसपर्ट, बे जागोन। जुदि फिउचाराव साक्सेस जायोबा इउरपनिफ्राय फार्स्ट टाइम सेटेलाइट दैथायहरनो हागोन बेबादि जार्माननि मोनसे स्टार्टआप कम्पानि इसार एर'स्पेसजों। स' इसार एर'स्पेसनि बे स्पेक्ट्राम रकेटनि हेफाजाबै। स' बिदिब्ला नोंथांमोना आसरित सानदोंना जे इउरपआव दिनैसिम बेबायदि लॉन्चिं स्टेशन गैया, बेनोथ' आसरित। गासैबो आमेरिकानि मददाव सोलिनाय बे जि इउरप हादरमा, बे इउरप हादरमायाव दिनैसिम बेबायदि गाव निजायै जेबो बानायफेराखैनोखा, बिसोर गासैबो इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि मददावसो सोलियो। स' बेवहायबो माखासे आमेरिकानि मदद थागोन निस्सय, नाथाय जोंनि इन्डियाखौ जों दुरबल सानो, लोरबां सानो, टेक्न'लजि उइक सानो। नाथाय जोंनि इन्डिया गासै इउरपनि हादरफोरजों चेलेन्ज खालामनानै गावनि गासैबो गोनांथिफोरखौ सुफुंनांगौ जादों। क्राय'जेनिक इन्जिननि बेलायावबो दिनै इन्डिया मा गावनो हारसिंनो डेभेलप खालामनो हाबाय। सेमि क्राय'जेनिक इन्जिननि बेलायावबो जा इसर'नि बावैसो सिगां 1000निबो बांसिन 2000 किल' निउटन थ्रास्टनि मोनसे इन्जिन बानायनानै दिहुनदों, रकेट इन्जिन। स' साक्सेस जादों बेनि टेस्टआव, फार्स्ट टेस्टआव। बेफोरबायदि इन्डिया मा इउरपनि सायाव, आमेरिकानि सायाव सोनारालासिनो माखासे मुवाखौ गाव हारसिं बानायनो गोनां जायो लोगोफोर। स' बिदिब्ला नोंथाङा थारैनो आइडिया खालाम जे बे जि रकेट, बे रकेटआ साक्सेस जादों
ना फेलार जादों बेखौ नोंथांमोन आङो एक्सप्लेन खालामगासिनो दं बे बाथ्राया रोखा जे इउरपआव दिनैसिम प्राइभेटानो जा बबेबा हादरनियानो जा बेबादि जेबो सेटेलाइट लॉन्चिं स्टेशन गैया नो डाउट रकेट बानायदों लोगो नांनानै नाथाय बेबादि माने निजायै बे इउरपनि बबेबा हादरफोराव बेबादि जेबो लॉन्चिं स्टेशन गैया बे जाबाय फार्स्ट नाजाजेननाय बबेखानि नोंथांमोना इउरोपियान स्पेस एजेन्सि ESA नि मुंखौ खोनादों जानांगौ इउरोपियान स्पेस एजेन्सि स' इउरोपियान स्पेस एजेन्सिया बबेखानि सेटेलाइट लॉन्च खालामबाय थानायखौ नोंथांमोना खोनादों गुबुन गुबुन मंगल ग्रहआनो जा गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि प्रब दैथायहरनो नाजानायखौ नोंथांमोना खोनादों नाथाय बे इउरोपियान स्पेस एजेन्सिनि जि स्टेशन ना बेयो इउरपआव गैयानोखा फ्रान्स गुयाना मुंनि मोनसे जायगायावसो दङ फ्रान्स गुयाना जाबाय फ्रान्स हादरनि खोला आमेरिकायाव मोनसे मा होनगोन बेखौ डिपार्टमेन्ट बा मोनसे रिजन माने जेब्ला कलनाइजेसन सोलिदोंमोन बुहुमाव इउरपनि हादरफ्रा जेब्ला गासै बुहुमखौ कलनाइज खालामनो नागिरनायाव फ्रान्सआबोथ' मोनसे बेबायदि कलनाइज खालामनाय स' बेहायनो साउथ आमेरिकानि ब्राजिलनि खाथियाव सुरिनाम गुयानानि खाथियाव ब्राजिलजों नांजाबनाय मोनसे फिसा हादर जायखौ फ्रान्स गुयाना होनना बुङो बे फ्रान्स गुयानायाव मोनसे लॉन्चिं स्टेशन दङ जायखौ कौरु होनना बुङो बै जायगाखौ बे कौरुनिफ्राय मा खालामो लॉन्च खालामो इउरपनि हादरफोरा आरो नोंथांमोना सम सम नुदों जानांगौ इन्डियाखौ फ्रान्स गुयानानिफ्राय माब्लाबा बेबायदि सेटेलाइट लॉन्च खालामो आरो बेयो फ्रान्सनि सिङाव नाथाय फ्रान्सनि जि निजा हादर इउरपआव बेवहाय जेबो लॉन्चिं स्टेशन दिनैसिम बानायाखै स' नोंथांमोना सानदों इउरोपियान स्पेस एजेन्सियाथ' इउरपनि नाथाय बेनि लॉन्चिंआ बेनिफ्राय जायो आरो बेल' नङा कौरुनि बादैबो केप केनाभेरेल फ्लरिडानि केप केनाभेरेलनिफ्रायबो लॉन्च खालामो इउरपनि हादरफोरा इउरोपियान स्पेस एजेन्सिया जेराव 23टा हादरा लोगो नांनानै इउरोपियान स्पेस एजेन्सिखौ बानायदों आरो बिनि सबसे पावरफुल हादरा जाबाय फ्रान्स स' फ्रान्सनि हेफाजाबै बेखौ लॉन्च खालामो फ्रान्स गुयानानिफ्राय नाथाय इउरपआव बेबादि जेबो गैया स' नोंथांमोना सानदों केप केनाभेरेलआ बबेयाव दं फ्लरिडाया बबेनि नोंथांमोना बयबो मिथिखाबाय फ्लरिडाया बबेनि आं बुंनांगौ जेबो गैला स' रासियाखौ गारनानै दिनैसिम इउरपआव जेबो लॉन्चिं स्टेशन गैया लोगोफोर स' नोंथांमोना मा सानो स' जाय इउरपखौ नोंथांमोना जोबोद डेभलप होनना सानो नाथाय बै इउरपआ डेभलप जानायनि आन्दोआव थारैनो आमेरिकानि आखाइ दं लोगोफोर आमेरिकानि मददाव इउरपआ दिनैसिम बेखिनि अबस्थाखौ मोनदों नाथाय बिसोरो बेबायदि आजादि मोननायनि थाखाय माखासे बिथिङाव डेभलपनि खामानिखौथ' मावदों नाथाय खायसे पावरफुल मुवाखौ बिसोर मावनो बावगारलांदों आरो आमेरिकानि सापर्ट मोनै माने गावदि मावनांगौ बेफोरखौ बै बाथ्राफोरखौ बिसोर बावगारलांदों आरो जेब्ला आमेरिकाया बिसोरखौ साइडलाइन खालामनो स्टार्ट खालामदों अब्लासो बिसोरो लासै बे खामानियाव आखाइ होदों स' नोंथाङा बुजिबाय फ्रान्स गुयाना जाबाय फ्रान्सनि अफारसिस डिपार्टमेन्ट होनजायो आरो बे मोनसे डिपार्टमेन्ट मोनसे रिजन बियो बबेखानि सासे बिलियनियार एन्टारप्रेनियर रिचार्ड ब्रेनसनआ 2023 मायथाइयाव इउरपआव नाजाजेनदोंमोन बेखौ इंलेन्डनिफ्राय बेखौ नाजादोंमोन आरो इंलेन्डनि मोनसे जायगानिफ्राय लॉन्च खालामनो नाजादोंमोन बिथाङा मोनसे कम्पानि बानायदोंमोन बे कम्पानिया बबेखानि भार्जिन ग्रुपनिनो मोनसे दालाय कम्पानिमोन माने मा नाम दोन्दोंमोन बेखौ भार्जिन अरबिट नामनि मोनसे कम्पानि बानायनानै बइं 747 माने इसे मडिफाइ खालामनाय बइं 747 जेराव 400निबो बांसिन पेसेन्जार लानानै थांनो हागौ बै बइं 747 हेफाजाबै जायखौ कस्मिक गार्ल होननानै बुङो कस्मिक गार्ल अख्रांनि हिन्जावसा कस्मिक गार्ल होननानै बुङो बै कस्मिक गार्ल बइं 747 नि हेफाजाबै मा खालामनो नागिरदोंमोन मोनसे रकेट लॉन्च खालामनो नागिरदोंमोन माने हराइजन्टेल रकेट लॉन्च हराइजन्टेली माने अख्राङाव एर'प्लेनजों लानानै थांनानै हराइजन्टेली लॉन्च खालामगोन आरो बै सेटेलाइटखौ माने साउथ वेस्ट इंलेन्डनिफ्राय बेखौ ट्राइ खालामनाय जादोंमोन नाथाय बेयो मा जादों मासे फेलार जादों मासे बिथिङै फेलार जादों आरो फेलार जानायनि थाखाय लास्टआव मा जाबाय बेंक्राप्सि जाबाय गोबां बिथिङै माने थाखा फैसानि आंखाल जाबाय जायनि जाउनाव गावनि जेसेबां जि बै स्टार्टआप दंमोन बेनि एसेट्सफोरखौ गुबुन रकेट माने लेबनो फाननो गोनां जादोंमोन जायनि जाहोनाव बे कम्पानिया बन्द जादों 2023 मायथाइनि माने फार्स्टआव नाजादोंमोन जानुवारियाव नाथाय बेयो 6 मासनि उनावनो बे कम्पानिया बन्द जादोंमोन माने बियो साक्सेस जायाखिसै बेंक्राप्सि जानानै कम्पानियानो बन्द जालांदोंमन आरो भार्जिन ग्रुपनि मोनसे दालाय कम्पानिमोन बेयो माने स्टार्टआप होनजागोन आरो बेखौ इन्टारेस्टिंलि इसार एर'स्पेसनि गाहाय डेनियेल
डेनियेल मेजलार बिथाङा बुंदों मा बेयो साक्सेसफुल माने बिसोर जायखौ टारगेट खालामनानै बेखौ लॉन्च खालामदोंमोन बै टारगेटसिम बिथांमोना सहैदों बेखौ सेटेलाइट लॉन्च खालामनाय टारगेटजों बेखौ टेस्टआनो खालामनाय जायाखै बे जास्ट मोनसे आनजाद नायनायसोमोन मोनसे टेस्ट फ्लाइटसोमोन बेयाव जेबो सेटेलाइट गैयामोन डेट मिन्स आनक्रू बेवहाय जेबो माने पेलट गैयामोन पेलट गैयालासिनो बेखौ टेस्टिंनि थाखायसो लॉन्च खालामनाय जादोंमोन टारगेटआ जाबाय 30 सेकेन्डहालागै बियो बिरगोनना बिरा बेसो आनजाद नायदोंमोन नाथाय 30 सेकेन्डनिबो बांसिन 40 सेकेन्ड बियो बिरदोंमोन आरो बियो जि जायगानिफ्राय बिरदोंमोन बै जायगायाव गोलैयालासिनो लैथोआव गोलैफैदोंमोन आरो बेबो मोनसे साक्सेस माने थोंजोङै गोलैयालासिनो साइडआव खोलैनो हादों बेबो मोनसे साक्सेस बेबायदि बिथांमोना बुंदों जेसेबां एक्सपेक्टेशनजों बिथांमोना बेखौ लॉन्च खालामदोंमोन गासैबो माने साक्सेस जादों होनना बुंदों आरो बेनि जि लिफ्ट अफ बेयो बहुत क्लिन होननानै बुङो बबेखानि नोंथांमोना स्क्रिन नुदों बेनि लिफ्ट अफ जानायाबो जोबोर मोजाङै लिफ्ट अफ जादों नाथाय 40 सेकेन्डनि उनाव 40 सेकेन्डनि उनाव बेयो मा जादों लैथोआव गोलैदों आर्कटिक ओनसोलाव नोंथांमोना गासैबो नुगोन बरफ थायो स' बै बरफ थानाय खाथि खालाथ' व्हाइट नोंथांमोना नुदों बै बरफ थानाय दैयाव बियो गोलैफैदों साइडआव स्टेशनाव जायनिफ्राय लॉन्च जादों बेहायनो गोलैफिनाखै बेयो बेखौबो साक्सेस होनना बुंदों बबेखानि जोंनि नोजोराव बे एसेबां साक्सेस नङा स' इउरपनि हादरफोरा एसेबां जुदि टेक्न'लजियाव जुदि डेभेलप बा दिनै मानो मोनसे माने सेटेलाइट लॉन्च खालामग्रा रकेट बानायनायाव मानो साक्सेस जायाखै बे साननो गोनां लोगोफोर स' जोंनि इन्डिया रकेट टेक्न'लजियाव बुहुमावनो बहुत टप लेभेलाव दं नोंथाङा बेखौ मिथिना लानाया मोजां इन्डियानि मोननैसो रकेट GSLV आरो PSLV आरो जि गोदान रकेट बानायबाय थादो नङा होमबा बै रकेटफोरा मा गासैबो जोबोर पावारफुल आरो बिनि जे टेक्न'लजि जोबोर पावारफुल आरो जि साक्सेस रेट ना बुहुमाव रकेटफोरनि सेटेलाइट लॉन्चिंनि जि साक्सेस रेट ना इन्डियानि PSLV आनो बयनिख्रुइ बांसिन नोंथाङा बेखौ मिथिना लानाया मोजां लोगोफोर बे रकेटनि जि जौथाय बेयो 92 फुट 92 फुट गोजौ बे रकेटआ आरो 92 फुटनि बे रकेटनि जि 40 सेकेन्डनि जि लिफ्ट अफ बेखौ साक्सेस होननानै बुंबाय गोबां वेदारनि थाखाय बोथोरनि थाखाय मा बेखौ माने बन्द खालामबाय थानाय जादोंमोन आरो बेनि लॉन्चिंखौ नाथाय जोबथारनायाव बेखौ लॉन्च खालामबाय मैया रबिबाराव नाथाय बे लॉन्चिंनि 40 सेकेन्डसोनि उनावनो बे मा जाबाय लैथोआव जालदा स' बिदिब्ला नोंथांमोना मोनसे बाथ्रा मिथिबाय जे इउरपआव दिनैसिम बेबायदि सेटेलाइट लॉन्चिं स्टेशन गैया रासियाखौ गारनानै दिनैसिम इउरपआव बेबायदि जेबो लॉन्चिं स्टेशन गैया आरो फार्स्ट टाइम जार्माननि बे स्टार्टआप कम्पानिया बेखौ नाजादों स' नोंथाङा थारैनो बुजिबाय बिदिब्ला इउरपनि जि थासारि बे माबादि स' इउरपखौ सोर गाइड खालामबाय थायो सोर बिसोरखौ बेबायदि बेंग्रि बानायना दोनदों बेखौ नोंथांमोना बुजिबाय थारैनो बिसोरनि गासैबो सेटेलाइटआ लॉन्च जायो आमेरिकानिफ्राय नङाबा फ्रेन्स गुयानानिफ्राय आरो बेवहायबो 23टा हादरा लोगो नांनासो बानायदों ESA खौ आरो ESA आवबो नासानि इनफ्लुएन्सआ बाङाय बांला गैया बहुत दं स' नोंथांमोना बिदिब्ला बुजिबाय स' जोंनि इन्डिया जुदि सेटेलाइट बा रकेट टेक्न'लजिनि बाथ्राखौ जुदि बुङोबा इन्डिया जाबाय मा गावनो हारसिंनो रावनिबो सायाव सोनाराजासे दिनै बे अबस्थाखौ सहैबाय गिबियाव बेबायदि मदद लानांदोंमोन रासियानि मदद लानांदोंमोन आमेरिकानि मदद लानांदोंमोन फ्रेन्स गुयानानिफ्राय लॉन्च खालामनो गोनां जादोंमोन आरो दिनै नाथाय इन्डिया इसर'आ हारसिंनो सेटेलाइटखौ लॉन्च खालामो आरो बुहुमनि जेसेबां हादर दं बैसोरनि सेटेलाइटखौबो जोबोर खम बेसेनावनो दिनै लॉन्च खालामनो दिन्थिदों जे इन्डियाबो रकेट टेक्न'लजियाव खम नङा लोगोफोर